बोराय बुरैसो होनगोन दा सेंग्रा सिख्ला होन गस्ला गैयाबा बिदिसो गानबोयो हेलौ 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 माना मुनि खादों नै सासेया फैनो नागिरथारो आरो दसेनो सोरथाय हेलौ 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 लाइक खालामनो थाखाय थेंक इउ नै माना मुनि खाफैदोंलै आंहा दा मोनायाव जानांगौ उदैया एसे बोरैबा जादों ओंखायनो माना मुनि जाबा मोजां जायो ओंखायनो माना मुनि खानो फैदों आं नै जोंहा बुरैजों आंजों माना मुनि खाफैदोंलै दसे नायबाय थादो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ बेखौसो एसे बस'ना नों होना बस'बाय था आं ना आखाइजों बस'नो हायो जानो नैलाय नै माना मुनिया जि बेखौ गिदिर गिदिरखा इमान नायलाय जेंगाब जेंगाब होगोन नामा नों जेंगाब जेंगाब ना एसे बस'ना हो उदैया मोजां जायो बेखौ जाबा माना मुनि खिफि लेवा ओमफ्राय मा मा जानांगौथाय उदै साफा जायो जायनिया उदैया एसे मोनसेयानो ओमफ्राय खिफि लेवाखौ बोरैबा नाङोना माना मुनि जा ओमफ्राय खिफि बेन्दों जा थगायदों थगायलाबायो लिरनायानो दंखायो आंखौ नायलाय मानो बुग' बुग जादों दे जादोनो मोजां नाया माबा मोजां नाङा जायो नामा गुग्ला मोनसेसो नायो हेलौ हेलौ आं मोजां नुवाखै नाया मोजां नुदो आंखौ देखायनो हाना थांबाय नै सासे हेलौ दसे नायबाय थादो आयु बारायदिखा नै खाफैबाय दे खाथिनि बेयाव गैला माथो हाखौनो होखुलाबायलां होखुलागासिनो हेलौ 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 बिदिया गोखा जागोन नामा मानि मुनि सोरथो जायो ओरैनोसै खोन्थाहरदो हा गोखा जागोन ना जाया गोखा जायालै मानो गोखा जानांगौ दे हेलौ गोखा जाया बेखौ जानांगौ मानसिया माबा गोलैगोन ए गांसो थांजोबगोन माना मुनिया जि गावलां गावलां हेलौ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सोर सोर माना मुनि जायो नै बिराद मोजां मोजां खा नायलाय जोंहा गुवार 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 दंसोगारो जा गुवार गुवार लामा माना मुनि माबा खालाम नामा बिदि इउटुबाव मा होनो माबाखौ हाइ गायसिखौनो खालामदोलै बिदि बेनो मोजां खानायखौ एसे एसे सेफायदो लाइकल' जानो थांबाय आरो ना नायग्राफ्रा सानै माने बे नायबाय थाग्रा खारबाय खामलावजोबबाय सान्दुङानो सान्दुङा जि गोसाखालै आयु हेलौ
like खालामना हो like कमेन्ट बन्द खालामदो नामा मा खामानि सरतखौ कमेन्ट mana muni kipi bendung जानांगौ mana muni नै इमान मोजां दंखायो गामसासो गानना फैदोंलै आंहाबा लंपेन्ट गैया दुखियानि फिसा सोर mana muni जायो खोन्थाहरदो हेलौ हाय नै जोंहा mana muni खाफैदों दा मोनायाव माने अमा बेदरजों जागोन आरो माबा उदैफ्रा एसे बोरैबा जाबाय थादोंलै आलु दालि जानानै ओंखायनो मानि मुनिजों एसे अमा बेदर जानोसै आं आलु दालि जाबाय थाबा मा जायो उदैया गेस जायो गेस न'नि दाउबो दं न'नि दाउखौ जानोसै ना न'नि दाउजों मोजां नायनानै थायो आरोना लाइक खालामा रावबो लाइक खालाम गोथाव खोन्थाबाबो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांमोनखौ लाइक हरनायनि थाखाय थेंक इउ नायबाय थादो खारनो नाङा खारथ'नाङा आंबो इमान गोबाव थायो लाइभआव सोरनावबा 20 मिनिट 10 मिनिट आधा घन्टा गाहाम थायो आं 1 घन्टा गाहाम सोरनावबा गैथ'नोथ' मेरला गोबाव थायो होबानो थांखायो लाइभआव एलबियाव आंनावबा दसेल' थाबानोसै आरोना 5 मिनिटबो थाया 1 मिनिटबो थाया साबसक्राइब बानायना होथारनांगौ सोरबा बायदिया लाइक होनानै खारबायबो बिदि मानसिखौ बुनोसो लुगैयो आं जोंहाबा इमान खस्थ' नायबाय थायो जोंखौ नायगौबानो जोंनाबो भाइरेल जानांगौना हेलौ आं गोरिब नोंथाङा फैनायनि थाखाय साबायखर माना मुनि खादोंहाय माना मुनि खादों बेखौ जाबा मा जायो बेखौ जाबोला खिफिनाय जायो खिफिनाया आंसो बेखौ जाबा खिफिनाय जायोनोलै गाइस माना मुनि मा जाबोला बुंनांगौ आरो खिफिनाय जायो बेखौ जाबा खिफिनाय जायो सोरबाखि खिफिनाय जाया बेखौ जाबा मोजांसो जायो उदैफोरा गिस्टिक जायो जानो नाङा फंबायमोन बायदों दे बेखौ जानांगौ उदैया मोजां जायो बेखौ जाबा मोजां जायो हेलौ ब्र हेलौ जोंथिं माना मुनिया मेरला मेरलि सोर जानो मोजां मोनो नै कमेन्ट हरलायदो हेलौ लाइक खालामना हो कमेन्ट हरग्राफोरखौ गननो आं ओंखारो एसे गोजानाव दङ ओंखायनो कमेन्टखौ नायनो मोनाखै गोजानावसो दङ नै गाहायबो बेग जायाखैलै र' नै आं हेलौ र' मा जाखो थानो हो बिदिनो हेलौ हा हा माइरं हा माइरं इंखुर ना मा होनदों मा होनदों माइरं खै केजि हा गावनो इंखुर होननानैलाय हेलौ लाइक होनायनि थेंक इउ नायफाय खाफायला दे दसे आइथ' आमाया दखान थाङोनो ओइ दसे ओथिं फैलाय नोंखौ देखायनि ओथिं फै फैब्रा थाया
इदि फैलाय नै जोंना सालेमा नानिया होनना थुनलाइखौ देखायना दां थुनलाइखौ थुनलाइना सालेमाखोना नाम गोदाना थुनलाइ ओमफ्राय नाम गोजामा सालिमा इधराव जों मोनसे खाफैलाय थिं नै गिदिर दंफै बिथिं फै आलिसा बाबायासो मालाय ससमा गानलायलायनानै हेलौ हेलौ होनलायलायो माबाजो बिजो फैलाजो बिजो हेलौ हेलौ कमेन्ट बिदि बोले ठंडा ठंडा लगता है होनलायलायो बिदि देना हैना मा होननो मोन बहुत ठंडा ओइ सुनिता बहुत ठंडा बहुत ठंडा ओइ ठंडा ठंडा लगी से देखा ना बहुत ठंडा ओइ अरे रुको ना फैसा थालानो जोंना कन्ट्रलनि न'नि न'निबो कन्ट्रलनिबो होनोबाल न'नि इंखुर इंखुरसो इंखुरालाय खैथा बेसां थाखाय केजि माबा 200 नो 200 10 केजि 200 10 केजि 200 20 टाका करि इंखुरानो 20 टाका करि खोमा ओं 20 टाका करि ओमफ्राय बे माबाफोरा बेसां आरो न'नि माइरंफोरा न'नि माइरंआ 30 टाका 35 बिदि लायो मासला न'नि माइरंआ दा मा थांनायखे सोरो बेलाय लंपेन्ट लायनाय हेलौ हेलौ र' इथिं लायनाय दं नै सासे नै खारदो नै जोंहा नै खारदो एसे बिराद लाजियो जोंहा आदानि फिसाजो मबाइलाबो मबाइलसैलै आंना गावलांलायो मिलाय गिदिरखौ आइदै सौग्रालायदो नारायावनो सौग्रालायदो मादैनि मोसानाया माबे मा मोनसेया नोंनोल'सै आंथ लुर पुलुर पुसुमावनान खुगा गेवा बुरजा जाबाय बुरजा बुरजा जाबाय जासिगोन आरो बिबोनांनि मोसानाय होनना हेगार बे बेलेगसो बे बिबोनांनि मोसानाया बे बेलेगसो इसा खोन्दो तुकानिखौ तुकासो बे आं जानो बे मोसानाय दंना जोंहा बिबोनांनि मोसानाय बोराय माखौ जाबावनो बिलाय बोराय माखौ जाबावनो माबायासो खालामदो जिरायदो मालाय ओंखाम जालाय लोंनो देखायनांगौ बानलु गोजा संख्रि गोजा ओमफ्राय ओंखामखौ हेलौ गाइस ओंखाम गोजा जाफैदो जोंहा होननानै बुंनांगौ नामा बिदि दा बुङाना आङो लाइक होनांगौ बाल नायनाल' थायो खोमा बिसा लाइक साइक गैया इसोरना ओमफ्राय होनो नांगौ पार्टि जाहोग्रा नोंसोरना मालाबा 10 माबा 1 जागोन नोंथाङा जासिगोन माथो 7000 होनना थगायदो बे आंखौ 700ल'खौनो सोरो फैलाय नों 7000 खोनसेया मालाय दा दिनिया बेसां साबस्क्राइबार जाखोलै होननानै बुंदों 7000 जाबाय 8000 जासिगोन आरोना 8000 जाबाय होनगोन दा 8000 हेलौ लाइक खालाम 8000 जाबाय नोंसानाबो 800 नङा थांबाय दां माथो बाबानिया नोंसाजों समान जाहैसिगोन जानाया बारा मोसौ आगरु बेखौलाय दाबो मोनायाव लायनो हागोन आरो बेलाय माइरंखौ आमाया दखान थाङो बेनोथ' फैसा नांगौ माने बाखि लायनो हो माइरं एंखुर नांगौ माइरं एंखुरखौ बायो अमानो संना होनायालाय ना नोंसोर जागोन माइरं एंखुरखौनो अमानो कन्ट्रल न'नि हायो न'नि 10 केजियाव 200 हेलौ सेयार खालामना हो लाइक खालामना हो लाइकआनो लाबो गैया माथो साब्रैल'सो आं होदों मोनसे ओमफ्राय आरो सासे सादो नों मोनसे नागारबाय लाइकआ मायाव थुयो दे माबायाव 0ल' जाना दंमोन बेयाव थुना होबाय आं 0
जिर' ओमफ्राय मोनसे जाना थाबाय ओमफ्राय एक ओंखारबाय ओमफ्राय आरो साथाम ना साब्रै बेखौनो नों मबाइलसो गेलेनो बायनांसिगोन र' लाइटखौनो होना लानो गावबा गाव जाहा मालाय आबानिबो होयो आमानिबो होयो नोंबोहाय गाइस होननांगौ जागोन नामाथां आंखौ मोसानोसै दे पापाया गाबोन नङा बेलाय मालाय आनसलिकआव थांनानै मोसानायखौनो मेरला हेगारखायो सिगाङाव थांनानै ओरै खनलाय बिथिं नायदो सोर सोर दं थेंक इउ लाइक होनायनि थाखाय साबा जाबाय आरो साबस्क्राइब दाबा नङाबानो खुस्लिं खासलां मबाइलखौनो दानखोजोब मैया नेटवर्क नाङा जिर' गोजान ओंखारदों आं मबाइलखौ मालाय वान प्लास लाबाय आं ओमफ्राय सालेमाखौ लिंहरनो नागिरदोंमोन वान प्लास सालोंनो ओमफ्राय गथ'आ मा लांदोंमोन नों दहायना माथा हरबानो जायो हरदोंमोन बे बा गावबा मिटिं मोखां जाना थाबाय जाहोनो नागिरदोंमोन आं लोगोफोर थानायाव हारसिं थांनांगौ जादों नोंसोर बाइकजों दा नों जानानै लाखिथारमोन आरो हेलौ लाइक खालाम थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंनो जालांबाय थाखादो लाइकआ दिनैसो आंलाय लुबैदो खोमा जादों नों नोंसोरखौ हटेलाव हाबनो जानायखौ होनदोंहाय आंनो 20 थाखानि गाहाम जानां सान्दुं गोसाथारलै सान्दुं गोसा मानि आंखौ मानामुनि फुदुं दिसुदो मानामुनि जायोब्ला मा जायो मिथियो नोङो उदैया साफा जायो जाया आंथ' जानो बायो दे सा बेन्दों हारिनि जेनेबा मुलि हारिनि मैगंनि मुं बुं मुलि हारिनि निम मानामुनि जादों ओमफ्राय खिफि बेन्दों खिफि बेन्दोंआ नङा खिफि बेन्दोंआ नङा नोङो ओमफ्राय ओइ बे दे माबा थायोना मा माबा ओइ बे फिथाइ गोसोम थानाया थुलुंसि ओमफ्राय बुंनो रोङा नों बेन्दों हारिनि मैगंनि मुं बुं दे बेन्दों हारिनि मैगं गावबागाव दे मैगं दे बुं बेन्दों हारिनि लाइक खालामना हो लाइक सायाव थुनानै एकदबारे ओरैयाव थुना हो लाइक सालामाया जिर'सो थुयोनो जिर'ल' जाना दंमोन बा ओंखायनो होबाय आरो ओइलाय नाय खैजन जाखो नायहरलाय साबा नाय जिजन जाबाय इदिखौबो मोसादोंमोन ना सयजनल'सो जादों लाइक खालाम नायनायखौ मोसादोंमोन दा नुवाखै नानाय मैदाबा दिनाया नुदो दहाय नायदो जि जोंथ' जोंख्ला खानाय मैदाबाद मैगं खानाय इथिं बङालि होनजानाय मोनसे Mas गाज्रि उपेनिं जा आं संगाल बङालि होनजाबा मोजांसो नाङो हेलौ लाइक खालाम सोर दङ बा थंगाल बङालि देखायोना मालाबा एबार नोंसोरखौ हटेल लोगो मोनबा डाइरेक्ट हाबो थागोन बाला डाइरेक्ट हाबिखा गाबा मेथाइखौनो जाहोआ आंनोबा 10 थाखानिखौलाय जाहोनो हायामोन नोंनो 10 थाखानिल' पामबावसो जाहोगोन ना आं जायखौ लोगो मोनखायो नोंसा बाबानिखौ मोनजायानो देखोन आं जानो थाङो आं रसालमान बाबा फैबा जानो थाङो र' ना नोंखौलाय सोर बुंदोंबा हेलौ लाइक खालाम आंखौ लाबोयोआनो बाबायालाय दाखालिबो मा लाबोदो आपेलसो जानो थाङो आं नै बुरजा जाबायानो आपेल दाखालि लाबोदोथ' ओमफ्राय दालिम लाबोदो थाइसेयावनो 40 थाखा मानि नाथाय खावलायखौ नाय बिनि गथ'नि जि गोजान जाखा थालिन जायो नों थैयानो गैया आंनाव गैया दासो थै जादों नोंहायले खावलाया बाबाया भिटामिन लाबोनाय आरो मा जाबाय थायो नों लगायनो माबायाव गिलासाव बियो हरलिक्सआवसो मालाबा जायो मालाबा जाया मालाबा बिस्कुटफोरखौनो जाद्राबायो आं नोंसोर पुरिखाया माला जागोन शुक्रबार 22 फेब्रुवारि आदै खान बाबाय आं दाना खानो बायो नामा सोरबाखि जानोबो बायो खानोबो बायो इखौ सि बेन्दों बेनला जानो बायो खानो बायोमोन आङो माथो इमान एलबि होबा मालाय सालामाखौ बाबा गोखैखौनो जानो होआ खोमा गोखै जानो होआ बाबाया जाखुमायोसो आं मालाबा गावबो जायो थैयानो खाथ्राखा नोंसिना गरम
रागा जोंबा टेक्सि जों दादिनियाबो ए ना आंनाबो ए आमानियाबो ए प्लास आंनाबो ओमफ्राय बाबानियाबो ए सब ए गोजा जागोन सोरनिया हा सब ए जायो बाबुनिखौ नायाहायो बिदिनिया बिनियाबो जागोन आरो हेलौ सोर गोदान फैदों लाइक खालाम दादिया माबा नोंसा मोनसे सुदेन नामा आसल नामा मा सुदेमानो आरोहाय दादिया मा होनोमोनलाय लाइफ इदिनो माबा माबि हेगारबाथाय जाहानो डाइरेक्ट थांखायो नामा नोंसानाव अ नोंसानि बाबानो दाखालि लाइक होनो हादोंमोन आं ओमफ्राय नोंसानि बाबाया थेंक इउ होनदों आंखौ सिनायदियाना बे नामखौ लिरना होनगोनहाय मायाबा कमेन्ट हराखै दां बिखिया लाइकल' होनो हादो बुङाखैनो मा आरो दाखालि इयाव लाइफ खोन्थोना माथो बे बेलेगनिखौसो नायो गय दंफाङाव थानानै रायलायनायालाय नि अ बेयावथ' आंनो फार्स्ट होदो ए लाइक खोनादों ओमफ्राय ओइ लाइक थेंक इउ होनदों गथाय जि माबा लहेन बायदि नुलायलाङो ससमा गाननायजों मानायजों लहेनाथ' एकदम ससमा गानबाबो नुबावासो मालाय बे मोनसे आनसलिकनि माबा नुलायबाय सेक्रेटारि आनसलिक नोंनि इदिनो इउटुब चेनेलफोराव सोरबा दे लाइभ होनानै इदिनो सिजौ बिफां माबा बिफां इदिनो बुंदलाबायोना बिदिखौ नायोना नाया नों एनो होबाय थायो चेनेलानो खैथा फैयो टिल्डिं नोंसा बाबाय खैथा हरो बे नायनो बालायनाय मंगलबार बाथाय हरबाय थागोन बि मालाय बिनि ग्रुपल' हरखागोन आरोहाय ग्रुपावनो हरबाय थायो दाखालि अनसुला आदानोबो हरदो 1+ लाबाय मालाय बे 1+ 2000नि माखौ मबाइल ओमफ्राय सेकेन्ड हेन्ड मबाइलालाय आइफन दां सेकेन्ड हेन्ड मबाइल ओंखायनो फानबाय माबाया मबाइल गंसेया सेमसांआ बाबानि बेखौलाय मालाबानो फानबाय माथो आरो नोंसा बाबा लाबाय थाग्रायालाय बेखौ फानाखै ए सोरनो होबाय नामालाय गंबेसे जादों होमबा गंनैल' गंथाममोन मा नामफोरा गंथाममोनथ' आं गंसे नांगौमोन होनदां सेकेन्ड हेन्डखौ भिभ' गंसेया भिभ' फानबाय नोंसा बाबानियालाय आमायालाय ना आमानि अप्प' भिभ' फानबायना फाना फानाखै आं नाङा बे इउटुब चेनेल खुलिखौ मानोबा फानगोन बेखौ मा बेनो लाबोनो हायो आरो बेलाय गंनै गंथाम लायो बे सोर बेलाय गंसेल'सो लायो बाबाया गंसेल'सो लायो बे जासिगोनदां बुरजाथार जाबायना नै बिथाङा लाजि गोसोनो खारगासिनो फार्स्टआवनो आं लाइक होनायाव दादिया थेंक इउ होनलायलायदों लाइक होनायनि थाखाय थेंक इउ होनबाय मा बुंदोंलै मा बुङाबा सिनायानो बा बेयाव सोर होदो सोर होआ दा होमबासो नामखौ बुङा कमेन्ट हरबासो सिनायो आं होनबाय आं तामा होनना बुङो नैथिंसो दंलै नै इसेबां गोजानाव दं मबाइला खाथियाव लाबोनो आं खाथियाव बेथिं दं खाथियाव लाबोनो दै र' लाइक खालाम नै बेथिं दं नै बेयाव सायाव था गोदो जि आंखौ मोखां नायबाय थायोमोनब्रा नों सिनिया बुङाबो ओमफ्राय बाबाखौ ओइया सोरबा हाबा जानो थांनाया सोरबा सासे बाबाखौ बामना लानानै सोर बामना लायो सासे बाबाखौ बामना ला सुनिबायनि हाबायाव सोर सुनि ओमफ्राय फालि गोमो बिदिनो माबाखौ लानायालाय सोर सुनिबा लांसिनिया हैबो होनदों बजार मारियाव बेयावनो मा हाबा दंमोन आरो बेयावनो सारदसो हाबाबो टिक्रा दंमोन मानि माथो खोनादों बे टिक्रा मानियालाय टिक्रा सालमायसो उन्दैमोनहाय बे टाइमाव बाल
Munus penuh katanya. Kli-kli. Oh. Apa banda pen lena mondo. Iku sudah tahu lang kata. Sen lang dong tuh. Kau senang nani ban. Bau modum zadana Salman. Akali sasa teremen kuma. Madia masak hamde dalam itu sana. Nunggu ya. Laskin thang tuh. Kamu tang nu. Nu? Nunglai. Thang yang bu. Kamu sedang Sang kapan kamu sih? Papa mulai. Nung sampai dah pung tak ya. Sa supaya boleh. Kau isa korang guna mana? Mayroon ko tuh pekawan nang. Ang nung sa ko live na ko putaran nu kadeng kan putaran pa kadeng. Linga kay bunwa. Ang di kesana bedong mun kay bagus sih na lapu. Ikulah live nih kena nanggo. Deh. Mungkin tuh thang boleh dapat hiar bi. Naik betul sasi naik betul nih. Oh. Sasi naik betul nih salam ya simba. Ang lai pilih. Oh. Bilinga takkan aku tarik tur bay. Naik bay. Kejam korak tak kena. Ibu nang daw akay hulele niya. Iku na ideman ar dostana ba bosi khola bay. Ar na lebe ang dose. Tapi uri share ko to job na zyada ragas ni. Kau betul. Iku naik dinang. Biku na ide. Top naik. Kau subsub sih dia dia. Tontor beli na sila. Tontor lagi. Kusang na dong kuma besare. Oh lere. Tapi sih dong boleh, nuhurlah nu ada. Saling mahal dong kau naik mana. Soisen lu sama tuh. Sanoi. Abu na na dong kuma. Oh, saling mau nu tadi. Saling mau. Saling mau tekan ale. Deh. Saling yang kan bi, mau belum kado nanti mau itu. Itu boy. Ayo sudah. Oh, nanti bisa naik dress. Hai. Sudah man. Sudah mana kado? Sudah kon le. Sudah hai. Hai Sudem, pornap. Hai, game gel le ko tin thode SSC live ko nai tho. Game chi gel dim ni sire. Kapan सरस्वती पूजा क्या डांस करेगा जोंखौ लांनो धूप नारेकल Kapan सरस्वती पूजा nih live nanggule. Hello. Này lâu nữa. Tapi deh thang sih, ha. Dan bây kuma ba ku sum jana thana haina Kesum deh. Hello. Ha? Bye. Bye nong ale, masih beda. Maju beda nih. Nih, kakang baik. kakang mai mana jeng Hello, musuh lampak kanang kembali ha. ai pui dalang hana Tak lampak. Nih, harus baik. Pedek lagi bini nih. Halo. Power block on. Thank you. Apa kabar? Mother block. Halo. Budget tadi. Halo, like kelamna like. Hai. Musukan. Salam ya. Musuh. Naman na nang musuh ra.